सोलायथायनि गोनांथार UPPLनि सरकार सोलायथायनि गोनांथार प्रमद बर'नि सरकार UPPLनि सुबुं गौमा बतझरा देबिथुला गोजौ फरायसालि गेलेग्रा गुवार फोथाराव क'क्राझार जिल्ला बतझरा महकुमानि सिङाव थानाय देबिथुला गोजौ फरायसालि गेलेग्रा गुवार फोथाराव UPPLनि सुबुं गौमायाव लोब लोब रायजो राजा सुबुंनि नुजाथिनायजों जोबोद गाजा गोमजायै सानसेनि हाबाफारिजों बतझरा डिस्ट्रिक्ट UPPL हानजाया बानजायो। बे सुबुं गौमाखौ बतझरा डिस्ट्रिक्ट UPPL हानजानि आफादगिरि प्रसेन ब्रह्म बिथाङा मेलनि आफादगिरि मासि लाना सामलायो आरो सुबुं गौमानि लोब लोब नुजाफैनो हानाय मेलखौ जोबोद सोद्रोम गोनां जिरायग्रा आरांगा आरो दै जगायनानै होनाय जायो। बे सुबुं गौमानि गाहाय आलासि महरै बाहागो लाफैयो बिटिआरनि CM प्रमद बर' बिथाङा। लोगोसे बाहागो लायो आसाम केबिनेट मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म लोगोसे बिटिआर सोरखारनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी लोगोसे गोबां MLA आरो MCLA गोजौ थाखोनि राजखान्थिनि दैदेनगिरि बिथांमोना। बिटिआरनि CM मानगोनां प्रमद बर' बिथाङा जोंनि बतझरा खौरांगिरिनि सिगाङाव मा फोरमायखो फै जों मिथिना लानि। बतझरा ओनसोलाव थांनाय 7 बोसोर आरो जोंनि समाव दा 3 बोसोर जाबावबाय। बे गोलाव समाव आगोलनि जे BPFनि सरकार बिथांमोना जौगानायनि खामानिफोरखौ हानायमानि जिखिनि मावनांगौमोन बेखौ मावाखै। बेनि थाखायनो बतझरा ओनसोला गोग्लैसोनानै दङ। जोंनि समाव दायो 10टा VCDCनि मादाव 7टा VCDC अफिसा लुनाय जाबाय। बिथांमोननि समाव गंथाम लुहांहां जानानै थाबाय। बेवहाय 7,642 गोदान न' रायजो राजाफ्रा मोनबाय। बेबो 94% बिनि लुनायनि हाबाफारिया जाफुंबाय। गोबां दालां आरो कालभारबो लुनाय जाबाय। दा गोबां सेल्फ हेल्प ग्रुपआबो अनसुंथाइ मोनदों। दा बेफोरखौ लाजोबनानैनो दिनै रायजो राजाफ्रा बेवहाय लोब लोब बाहागो लाफैदों आरो फैबाय थानाय बोसोरनैयाव जोङो बतझरा ओनसोलनि जि मेजर जेंना दङ बे जेंनाखौ सुस्रांनायनि थाखाय हाबाफारि लागोन। आङो 25 तारिखनि उनाव आरोबाव फैनानै सिभिल एसडिअ अफिसारनि गेजेरजों बेवहाय रिभिउ खालामगोन। इडुकेसन हेल्थ आरो बिभिन्न सेक्टराव मा जेंना दङ बेखौ रिभिउ खालामगोन। दिनै रायजो राजाफोरनि बाहागो लानायखौ माबायदि जोबोद मोजां। रायजो राजाफ्रा बयबो फैनानै बाहागो लाफैदों। जोबोद गोख्रों मोनसे मिटिं बेवहाय जादों आरो बिनि जाहोनखौ आं बिजिरनायाव बेखौनो नुदों जे बिथांमोननि जि बिजाथि जाय बिथाङा दिनै MCLA जानानै दङ बिथांनि जि साननाय हनाय बिथांनि माखासे रायजो राजाफोरजों जि आखल दिन्थिनाय बेखौ निस्सय रायजो राजाफ्रा गोजोनाखै। मानोना बिथाङा सासे आइजो आरो जों नुनो मोनदों जेला सरकार दानाय समाव बिथाङा फार्स्ट डेआवनो एसेम्ब्लिनिफ्राय ओंखारबोनाय समाव रायजो राजानि फारसे नायनानै एसे जुमुदै गारदोंमोन मुजुदोंमोन। दा बेबायदि आखलखौ रायजो राजाफ्रा मोजां मोना। जुदि रायजो राजाखौ अननो रोङाबा मान होनो रोङाबा रायजो राजाखौ अराय सम सिगि सग' खालामनो नागिरोबा बेखौ मालाबाबो रायजो राजाफ्रा मोजां मोना। दा बेनिखायनो दिनै रायजो राजाफ्रा बतझरा ओनसोलनि BPFखौ नागारनानै दिनै गोबाङानो बेवहाय UPPLआव जइन जाफैदों आरो खोनानायाव गोबां आरोबाव 500निख्रुइ बांसिन सुबुङा जइन जाबावगोन। बेबायदि मोनसे थासारि बतझरायाव फैदों। बतझराखौ टारगेट लानानै UPPLआ खामानि मावो। बतझराखौ टारगेट लानानै खामानि मावाखै जोङो। बतझराया टारगेटआ मोनसेल' जे बेवहाय जौगानायनि खामानि मावनांगोन। मानोना बेयो गोग्लैसोनानै दङ आरो गुरुदेबनि बेयो जोनोम जायगा। गुरुदेबा बिनिफ्रायनो धोरोम फोसावदोंमोन। स' बतझराखौ जों जौगाहोनांगौ जोंनि बयनिबो बिबान। दा बे हिसाबै बतझरा ओनसोलनि जौगानायनि थाखाय UPPL सरकारनि दिनाव जों गोबां खामानि मावगोन। गुरुधामावबो जों खामानि मावगासिनो दङ। गुरुदेबखौ फबनाय जायगाखौबो जों डेभेलप खालामनो सानदों। बे गासैबो हाबाफारिफोरखौ जोंनि समावनो जों मावगोन। 16 तारिखआव NDAनि सावरायनाया माबायदि जादों? जोबोद मोजां जादों। बेवहाय जोंनि जि मोनबा हान्जा बेहा गासैबो थि खालामनाय जादों। फैगौ पार्लियामेन्ट इलेक्सनाव बयबो गोख्रोङै बाहागो लागोन आरो जोंनि जिखिनि बिजाथि जागोन बे साफ्रोमबो बिजाथिखौ गोख्रोङै देरहानायनि थाखाय बयबो खामानि मावगोन। UPPL हिसाबै मासिया उदालगुरि आरो जोङो जोंनि गुबै जायगायावनो जोङो गेलेनो थाखाय लुबैदों। बेखौ लानानै जानुवारि दानाव मिटिं जागोन आरो अब्ला बेखौ फोसावगोन।